खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदियै। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि गुबै आफाद माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद गोजाम बिबाननिफ्राय सिफायनानै गोदान बिबानगिरि दानानै लानाय जादोंमोन। बे दानानै लानाय गोदान बिबानगिरिफोरखौ मैया खामानि मावलांनो थाखाय गोहो गथायना होनाय जायो। बिथांमोननो गोहोखौ होनाय जायो एबा खामानि मावनायनि माखासे फोरमान बिलाइ एबा खामानि मावनो थाखाय गोहो जगायनानै होयो। माजबाद समस्तियाव थामहिनबा 77 नं एसेम्बलि समस्तियाव इपिपिएल हानजाया बिपिएफ हानजाखौ 20,000 भट बारा मोननानै फेजेननो हागोन बेखौ बुंदों। गबिन्द बसुमतारिया गावनि खुगानि रावजों बे बाथ्राखौ बुंनानै होदों। माखासे खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो बिथां गबिन्द बसुमतारिया। कार्बि आंलं जिल्लायाव थाव डिपुआव सासे दुथांखौ हमनो मोनदों आरो बिनिफ्राय मोनसे ग्रेनेडबो मोननाय जादों होननानै खौराङाव मोननाय जाहैदों। हाजोआरि चट्टग्रामनि सिङाव भारत आरो बांलादेशनि थांलाय फैलाय दालां लुफुंनाया दा जानानै थांबाय नाथाय बेखौ बेखेवनायनि समखौल' नेनानै दंसै। बे दालांखौ सोलिनो थाखाय बेखेवनानै होनाय समखौ नेनानै दङ। बिजेपि दोलोनिफ्राय सासे प्रियंका गान्धी बिथाङा माखासे आसामाव थागिबिफोरनो माखासे खामानि मावफुंनानै होगोन होननानै बुंदों। 5 लाख सुबुंफोरनो साख्रि थिसननायनि सुबिदा होनानै होगोन आरो खानिया बेयाव जानाय नङा होननानै बुंदों आरो आसामाव 200 इउनिट पावार लाइन होनानै होगोन एबा मोब्लिब आरो साहा आबादारिफोरनो 365 रां हाजिरा होनानै होगोन होननानै बुंदों। माखासे बिथांखिफोर आसामनि सिङाव थानाय काजिरङायाव बोरमा बायदि नुग्रा मोनसे जुनार नुनो मोननाय जादों। बेखौ गोदानै जुनारखौ नुनो मोननाय जादों होननानै खौराङाव मोननाय जादों।